যে চিনি গোলাঘাটি বিধানসভাनि চিনি জনজাতি মোর্চাनि मण्डलनि सभापति समित देवबर्मा चिनि मोननाय खुब एक्टिभ चिनि कार्यकर्ता दंमानि दिनै सामुं खालाय दङ दिनै ब्लगाव थांमानि परे जों खोनाका बो जम्पुइ ब्लगाव बिनि ब्लग लाइमान जागा बो ब्लगाव सामुं हुमुं दैफाना थांगाना आंनो दै थांगासो गामका आं साइमान सगे हायबानो बिनि कमिटि बायनो बो बिनि सामुं हुमुंनि दै बिनि माने विधानसभानि हामग्रायनि बागैनो बो लुकनि हामग्रायनि बागै बो एकटा सामुंनि बागै थांगाना होननानै आं खाखायो एकटा सामुंनि बागै फानो आरो अ जे घटना नोंनि फाइमानि होननाय जों खोनाका आं रबो वाट्सएपआव सौहैका बिनि पिक्चाराव आबोनि बागै आं खोनावै अ जिबो आं बोखाति गैया अबहाय एकजन आं सिनि राज्य जनजाति मोर्चाव सदस्य प्लासिनि सिपाजला न डिस्ट्रिक्टआव क्लायो बिनि अ जे मण्डल अ डिस्ट्रिक्टनिबो आंनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं आंनि कर्तव्य दङ आंनि विधानसभा माने जेहेतु आंनि डिस्ट्रिक्टआव क्लायमानि बे जे मण्डल सभापति मोर्चानि जेहेतु आं मोर्चानि जेलाव जे जिएसबो दङबा अबनो आं नाय होननाय आंबा फैया अर सिनिल' फाइमाना दं सिनि राज्यनि नेतृत्व दं सिनि पृथ्वीराज दङ सिनि अर जेलानि ताइसा सभापति सिनि दाहरतिबो फायजा सिनि मण्डलनि गोबां माखासे कर्तार खजागो ताइ सदर आरबानि सिनि महिला मोर्चानि बर'खौ फायजा दङ के कखाय अबनो आं साना मुसुङो जे अबहाय जे सामुं सिद्रा फायनाय र जे सामुं सिद्रा अबाके जोंनि तीव्रासा जे वालाय माने कतखौनो वानजैया बुं कल गया बेखौ और जागाव अबहायके जों जे हामक्रानि सामुं फायनाय थांखानि बर' रकनि अबहायके बादा बिग्न खायलाय बुलायलाय माने अब आं साना मुसुङो अब जे बर'खनो खायदों अब हामिया अब दैनो या कारथुं आं हापाङो बा सिनि जनजाति मोर्चानि आं अबनो सरकार बा सिनि गभर्नमेन्ट थानियाव आं जों सानाय कुसुकबाय आं अबनो कक्रांनाय जे अ जे अबहाय सामुं सिद्रा खायनाय दुष्कृति जरा खायगा बर'खनो दाक्ति सिनोवै बावनि जे मानथाय बावनि जे शास्ति आबो उपयुक्त शास्ति होननानै बागै जों आबो जों जे सिनि पार्टिनि जोंहा जागाव जों जानबनाय अब बर'खनो सिनि दख्लायै दागदारिखे बावनि उपयुक्त जे बावनि जे शास्ति आबो होननानै बागै जों जादबनाय आजा बक जिके बजाखर साइसुं दा ना के बिन दल दक दं तेबो पाल दक आं साइमानका थासिङो सोङै ब साइसुंया ब बाय बिनि कमिटिनि बर' बे बिनि लगनि बर' दङ बर' 6-7 जना अबहाय सातजनाखौ बर' थांलायमानि अबहाय बर' आजागाव আর বুনার হলো খরফুস কাম আর কোনো बुनायर बर' आं साइमानका बर'नि जे लगे संग्रहनि खुबदै आरो 10-15 जना बर' बंनो बाहाय हामानो माने हामला खायनाय बर'दा আমার অনবাগে কোনো নক এফআইআর দেখাইগা তবে থানার জব পিএস রক এফআইআর দেখাইগা ताबो थानानि एफआईआर नि खायमानि बर'नि थानि बर'खौ साइमा जाय थानाखौ एफआईआर कोनो थाना एफआईआर खायजायाखौ किन्तु जों आबो उपयुक्त बर'खौ शास्ति होनो बागै जों नायनाय जोंहाबो दाखि देखायनो जत सामुं माने आइननि जे सामुं तांनांमानि अ आइननि सामुंनो दाखि देखायनो तांनाय আর যে বুনার রংলা সিসিনি রক কাইস খরজা খরর সিসিনি মারো কত जेहेतु आं आजागाव गोरैबा आंथ' साइमाया माने आबो बर' रक साबंखा आं सानामु सोंगोबो जेसे बरफ फानोंथों बा बरफ मनुष्य बुजाखा किन्तु बुजा गियानि गया किन्तु बरफनो बिनिबो कायसा बुमुं सुमुं दंनाय बिनिबो पारा दंनाय बिनिबो जागा दंनाय निश्चय बरफ आबो तदন্ত खालागे आंके पुलिस तदন্ত खालागे आबो फायनाय मानजागै आबो गासै फायनाय आनि नि सिनेमो किसा आंनि मुंखे गोविन्द देव बर्मा आंके सिनि सिपाइजला नर्थ डिस्ट्रिक्टनि जनजाति मोर्चानि जिएस ताइ राज्य सदस्य हिसाबै जनजातिनि सामुं खायदों